हौवासा जानानै जोनोम लादोंब्ला बे फंनैसो बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां। मानोना ओरैबायसा मोनसे दिन फैगोन, नों जेमानानो एन्जय खालाम, जेमान नों बेराय, जेमान गिदिं, मोनसे सम ओरैबायदि फैगोन नोंथांखौ सिगांनो सोंग्रोगोन नोंथाङा मा मावो, बेसेबां खामायो। हौवासा जानानै जोनोम लानाया एमान मोनसे सहज खोथा नङा। मानोना जोंहा न'खरनि सिमांफोरखौबो जोङो सुजुनांगोन आरो जाफुंहोनो थाखाय जोङो जोबोद खस्थ' मावनांगौ जायो। आरो लोगोसे निजेनि गोसो थोनायाबो सोरजोंबा खारफालांजानायनि गिनाय। सोरबा जुदि सिख्लाफोर ओरैबायसा दङना, जाय सिख्लाया सोरबा सेंग्राखौ होनदो नों जेबो सिन्था खालामनाङा, केरियारखौ नों मोजां खालाम, नोंनि जिबनखौ मोजां खालाम, आं अराय सम नोंजोंनो थागोन, नोंनिनो थागोन। नाथाय बेबायदि सिख्ला नागिरनानै मोना। जोङो सेंग्राफोरा, जोङो हौवासाफोरा बरबाद जाया, जोंखौ आसलते बरबाद खालामो। बे गासै टेनसननि थाखाय जोङो बरबाद जानो गोनां जायो। मानोना हौवासा जानाय लोगो लोगो जोंनि गासै फेमिलिखौनो जोङो दुखु खस्थ' बिपद बेमार आजार गासैखौनो सौसिजोबनानै जोङो मैसो बायदि, मैसोआ जेरै नांगोलखौ बोनानै लाना थाङो, जों हौवासा जाबाथाय बेबायदिनो जोङो जोंनि फेमिलिखौ, गासै फेमिलिखौ जों बिदिनो बोना लांनो गोनां जायो। बेनिखायनो जिबनाव अराय सम जिबनाव जि सानोना गेदेर सान, कुनु दिन फिसा साननाङा। जोङो मिथिनाया मोजां मोनसे स्ट'रि, फिसा स्ट'रि नोंथांमोननो आं खोन्थानि। हाग्रानि बयनिस्राय गेदेर जुनारा मायो? मैदेर। बयनिस्राय गोलाव गोजौ जिराफ। बयनिस्राय माने टेलेन्टेड जुनारा मायो? सेल। नाथाय मोनसे जुनार दं बे हाग्रायाव, बिनाव बेबायदि जेबो टेलेन्टआनो गैया। बेनो जाबाय सिंह आरो बेनो हाग्रानि राजा। आरो होननो थाङोबाथाय मानो बियो राजा? बियो राजा बिनिखायनो गावआ गावखौनो बियो राजा होननानै सानो। बिनिखायनो हदाय साननायफोरखौ गेदेर सान। गेदेर साननायाव जेबो थाखा फैसा नाङा, निजेनि गोसोनि खोथा। खमसे खम नोंथाङा 80% नोंथाङा जुदि माबा मोनसे गेदेर सानदोंना, बिखौ बैसिम नोंथाङा मोनहैयाबाबो, जिबनाव साक्सेस मोनहैयाबाबो, बेनि एसे सिङावबाबो नोंथाङा मोनहैथारगोन। ओरैबायदि कुनु खोथा गैया जे खासेया हादो आरो नोंथाङा हायाखै। नोंथाङाबो मानसि आरो बेबो मानसि। बिदिनो गोबां एग्जाम्पल आंनाव दं, खिन्थु आङो इमान गोलाव खालामनो लुगैयाखै भिडिअखौ। नाथाय हौवासा जानानै जोनोम लादोंबा बेफोर बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां। आरो टाइमखौ जोङो गोबां टाइम पास खालामबाय। जाय जेराव लिंदो बेयावनो थांदो, जाय जेराव गेलेनो लिंदो बेयावनो थांदो, जाय जेखौ जानो थिनदो, जाय जेखौ लोंनो थिनदो बेखौनो लोंदो। नाथाय दिनैनिफ्राय बे खामानिखौ गारनांगोन। मालायनि थाखाय गोबां टाइम होबाय, गोबां मावबाय, दा निजेनि थाखाय टाइम होनांगोन, निजेखौनो साक्सेस खालामनो नाजानांगोन जोङो। होमबासो जोङो सानसे साक्सेस जागोन। आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, जिखालि नोंथाङा साक्सेस जागोन ना, नोंथांनि गोसो थोनायखौ बादगोन, मालायनि गोसो थोनायाबो नोंथांनि जानो हागोन। थाखाया बे दुनियाव गोबां मानसिखौ गिदिंनानै लाखिनो हागोन। बेफोरो एकदम फिसा खोथा। थाखाया दाबायदियाव बिराद माने इम्परटेन्ट मोनसे जिबननि थाखाय नांगौ जिनिस जानानै फैदों दा। मानोना थाखा गैयाबा जेबोआनो गैया। नोंथाङा फरायनो रोङा जा, एख' रोङा जा, दुर्बल जा, मूर्ख जा, खोथा गैया। खिन्थु फैसा मोनोबाथाय नोंथाङा सोरहाबा हाबा जानो थांनांगौ, बिसोरनि फरायसालियाव लिंना लाना थांनानै जानांगौ। जोङो एसेयावनो एसे जायखिजाया निजेया माबा मोनसे आनसाक्सेस जाबानो जायखिजाया खामानियाव जों निजेखौसो माने सिगां दसखौ नायग्रोनांगौ। जोङो मा खालामो, हदाय गुबुननि सायाव दसखौ होयो। जोंहा बिफाया एख'खौनो मावना गालाङासै, जोंहा सम्पतियानो गैया, जोंहा थाखा गैया, जोंहा इ गैया, इ गैया, जों बेफोरखौ बाहाना नागिरबाय थायो। नाथाय नोंथाङा मा मावदो, नों मा मावदो, बे बाथ्राखौ हदाय गोसोआव लाखिनांगोन। नोंबो मानसि, नोंसा बिफायाबो मानसि। बिफाया मा मावनो हायाखै बेखौ नोंबो मावनो हागोन। मानो हायै खोन्थादों।
नों बेबायदि गोजौआलागै सानबासो जोङो साक्सेस जानो हागोन। बेनिखायनो भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।